खुलुमबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं देबिका बर'आ। गोदो गोदाय आजै आजौमोननि समनिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव सोलिबोनाय दोरोङारि समाजखान्थि कास्टमारि ल' सरासनस्रा आयेन बिजाब दिहुननायनि थांखि लानाया दिनै मोगथाङाव महर मोनबाय। दुलाराय बर' समाजनि नाजानायाव थांनाय 2009 मायथाइनि 17 जुलाइ अक्ट'निफ्रायनो बर'फोरनि दोरोङारि बिजाब कास्टमारि ल' दिहुननो थाखाय आसामनि गुबुन गुबुन जिल्ला आरो सोनाब बंग' रायजोनि सा 26 द्राफ्टिं कमिटि सोद्रोमाफोरा नांथाब नाजानायनि गेजेरजों बर' समाजनि सरासनस्रा दोरोङारि आयेन बिजाबखौ मोगथां महर होनो हाबाय। बर' समाजनि नाजानायाव गिबि खेब दिहुननाय बिजाब बर' समाजनि खान्थि कास्टमारि ल' बिजाबखौ शुक्रबाराव क'क्राझार सहराव थानाय PWD आलासि बांलायाव बेखेवना होयो BTCनि लेङाइ गाहाय खुंगिरि खाम्फा बरगयारिया। बर' समाजनि नाजानायाव दिहुननाय बर' समाजनि खान्थि कास्टमारि ल' बिजाबा गासै मोन 10 चेप्टार दं। बेनि गेजेराव जिउ फोजोबनायनि अनगायै जोनोम, जुलि, धोन सम्पति मोननाय बायदि बायदिफोरा कास्टमारि आयेनाव गोग्लैगोन होननानै दुलाराय बर' समाजनि आफादगिरि राजेन्द्रनाथ बर'आ बुङो। একে প্ৰাচীন কালৰ পৰা নিৰ্দিষ্ট এটা নিয়ম নীতিৰ মাধ্যমত জীৱন যাপন কৰি আহিছিলে আমাৰ সমাজত। আৰু সেই সমাজ যিটো নীতি, যেনেকৈ ৰাজনীতি, যেনেকৈ সমাজ নীতি, সেই সমাজ নীতিৰ যিটো নিয়ম নীতিৰ কিতাপ, সেই কিতাপবিলাক আমি বহুদিনৰ পৰা প্ৰিপেয়াৰ কৰি পেলাই আজি এইটো মুকলি কৰা হ'ল। BTC চৰকাৰৰ ডেপুটি চিফ খাম্পা বৰগয়াৰীৰ হাতৰ দ্বাৰা এইটো মুকলি কৰা হ'ল। আৰু এই আমাৰ বড়ো সমাজৰ যিটো নীতি, সেই নীতিত আমাৰ 10টা চেপ্টাৰ আছে। এটা চেপ্টাৰটো হ'ল জন্ম চেপ্টাৰ, 2 নম্বৰটো হ'ল কি আপোনাৰ বিবাহ চেপ্টাৰ, আৰু 3 নম্বৰ হ'ল কি আপোনাৰ ধন সম্পত্তি। ধন সম্পত্তি যিটো যেনেকৈ ৰাইট অফ প্ৰপাৰ্টি যেনেকৈ কৰা হয়, এইটো এই আমাৰ কিতাপত আছে। ঠিক ভাৰতীয় সংবিধানত যিটো আইন, সেই আইনতে লিখাই আছে 16 কোটি ট্ৰাইবেল মানুহৰ কাৰণে ভাৰতৰ যিটো সংবিধানৰ আইন, এইটো একচেপ্ট মাৰ্ডাৰ কেছৰ বাদে প্ৰযোজ্য নহ'ব। মাৰ্ডাৰ কেছ হ'লে ইণ্ডিয়ান IPCত যাব, তাৰপিছত যিটো বিবাহ পদ্ধতি, ৰাইট অফ প্ৰপাৰ্টি, আৰু তাৰপিছত হেৰি আপোনাৰ সমাজৰ দণ্ড বিধিৰ নিয়ম নীতিবিলাক, এইটো আমাৰ বড়ো কাষ্টমাৰী ল'ৰ ভিতৰত পৰিব। আৰু সেইমতে আমি বড়োবিলাকে কেন্দ্ৰীয়ভাৱে আজিৰ পৰা এই আমাৰ কিতাপৰ মাধ্যমেৰে প্ৰকাশ কৰা হ'ল। আমি ৰচনা কৰিলোঁ আজি প্ৰায় 10 বছৰ, নহয় 10 বছৰেই হ'ল এইটো প্ৰিপাৰেশ্যন কৰাটো। বহুত চেমিনাৰ কৰি, বহুত লিখা মেলা কৰি মানে এই কৰা হ'ল। আমাৰ ইয়াত বহুত মানে আমাৰ পূৰ্ব হেৰি জগদীশ ব্ৰহ্ম ইত্যাদি কৰি বহুত মানুহ ইয়াত ই হৈ অৰিহণা আছে, আৰু তেওঁলোকে মানে মৰি গ'ল। এতিয়া খুব কম মানুহে জীয়াই আছে। আমি গতিকে তেখেতসকলকে আমি ধন্যবাদ যাচিছোঁ, আৰু ভৱিষ্যতে যাতে মানে আমাৰ এই আজিৰ এই যে সমাজৰ এইটো পাণ্ডুলিপি, এইটো যাতে চিৰস্থায়ী হয়, এইটো আমি যত্ন কৰি ল'ম। 2019 माने 10 बोसोरनि गेजेरावहाय नोंथांमोनहा बेखौ सम्भब खालामबाय। जुग जुग फैगोन जोंनि बर' फिसाफ्रा बे बर' समाजनि खान्थिखौ लानानै दिनै समाज दैदेननायाव जोबोद माने गोरलै आरो मोनसे खान्थि हिसाबै जों दा सोलिलांनो हासिगोन। बेनि थाखाय आङो आफादगिरिजों लोगोसे बर' समाजनि साफ्रोमबो दैदेनगिरि नोंथांमोन आरो बेखौ लिरनाय द्राफ्टिं कमिटिनि गासैबो सोद्रोमा नोंथांमोन आरो उनावहाय साब कमिटि बानायनानै होबावदोंनो, बे साब कमिटिनिबो दैदेनगिरि बिथांमोन आरो जोंहा जोंसार मा लिरो, जोंसार नार्जारि दङ खुब सम्भब, बिथांनि दैदेननायाव जों बेखौ साफायनायनि खामानि मावबाय। BTCनि सेक्रेटारि बिथांमोनहा देखभाल लाबाय। बेनि थाखाय साफ्रोमबो नोंथांमोनखौ।